Ani afa thipurse ang asuke kabya. Ani atase ani afase. Ang za sanmani abunurka ani ata. Ani atase ani afa. Baka phati wuchidigi kabjak bahano jek. Baka phati wuchidigi kabo tei kifli phaliya. Naithok nukhung tongkusang nukhung tabuk muktibai kongtubai kupulung. Ani ata kerikha tabuk tam khe tongnai. Buma burchuk thongrok kalaja kutuli maliya. Deputy Commandant Mark Hasin Jomatiani nukhungni sakolom tabuk sakolom kerikha. Wansado fani tiachar Sukanto Das nukhung khunsulini nukhung shikagai khibika an nukhung tai kifili maliya. Baka phati wei khapang sulugai ka phano tai kifili phaliya. Gathang tongsak nukhungno tongthori tongnai. An nukhung tabuk mukti bai sisilala angja. Obahai kha khamui tongmani jorawo kablai koglani jorawo. Bandimungni kokthai tuyi sakolom ongoi samo basaikha TTADC hapangni Deputy CEM Onimesh Deborma bai Tiprasa Hamkrai Mantri Mebor Kumar Jomatia. Buba ganni dagi mungbai TTADC hapangni bakhaktei Deputy CEM Onimesh Deborma TSR Officer 5th Battalion ni Deputy Commandant Mark Hasin Jomatiani nukhungo thangai sogoikya kaham hamya naikya Udaipur Pitrakila amchayo nukhuni borobe kok salaikya tei kokthumni bisingtei saka TTADC hapane bakhaktei nukhungo 2 lakh rang rejangnai tei high level inquiry khlaijangnai nukhungo je chakri mana chukjak tongnai bono chakri rejangnai Tripura motha justice sanai justice rally khlainai protest khlainai saka Deputy CEM botebo saka chikonsa shutini bagai simi asuk khlai silai kogoi buthana kogya hujak tongwi manu bisingo hujak kok hujak patimo haini bai kaham khlai CID inquiry khlai hujak tongmo ongkhri phaine ungthun saka Deputy CEM Onimesh Deborma galai khaduzak do chini te khorse EM bo phaithang na che pungo phikena sohel phaithang be na maharaja juno mono saka je thang mo family gana ma busalai chini galai seleng masisa samu जों chini dabon party english जों party borok jabaite chini ADC ni পক্ষ থেকে जों যে মানসাক जों সাকা যাও ফ্যামিলি নো 2 lakhs जों সাপোর্ট মো খা দুই দংমানি খা সমাজরা এডিসি প্রশাসন থেকে जों 2 লক্ষ টাকা মো ফ্যামিলি করনে তে গেছে ফ্যামিলি কর 2 lakhs financial support নাই প্লাস जों খনা তিপ্রামথানি পক্ষে হোল স্টেট मनी प्रोटेस्ट रैली और जस्टिस सिबागी जों रैली खालायनाय महाराजानो खूब क्लियर इंस्ट्रक्शन रि हरखायते এবং जों नायो मो फैमिली नि जे बोसापुति रक जारा परि तंगनाय रक तंखाय बरगनि पড়াশোনাनि समस्त खरचपत्र जेन बहन खायनांथौ এবং हाई लेवल एनक्वायरी टीम tomorrow minister also will speak minimum অন্তত CID রিউই ক্রাইম ইনভেস্টিগেশন ডিপার্টমেন্ট রুই শক্ত একটা ইনভেস্টিগেশন নি বিসিংতে যে অমো খ্লাইনাই বিনি পানিশমেন্ট নানি উংথংগাই টিএসআর হাই একটা ডিসিপ্লিন ফোর্স আরো তিনি ইন দি নেম অফ ছুটি রিয়া টর্চারিং খ্লাইনে হাইকে গুলি খ্লাইমানি অমনো সাধারণভাবে जों নুকিয়া হাইছে অরো কোনো কনস্পিরেসি পান তংমানো ম কনস্পিরেসি नुकजागि भाइदंगाबो जों नायबाय तेबो जों डिमान्ड खालायनाय जे बिनि फेमिलिनो अन्तत बिनि सार्भिस पिरियड जा सैलरी माननानि आ सैलरी कन्टिन्यू नंथंगाय एन फेमिलिओ केबो जुदि चाकरि खालायनानि कोनो उपयुक्त बरक दंखाय इमिडिएटली one person from the family should be given the job চাকরি মারনাय এবং ঘটনা তদন্ত ছাড়া जों याकार्ला बरो जोंनि स्टेटनि अनरेबल ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर अफ फाइजे डेफिनेटली the state government also will have their own views কারণ কোনো পলিটিক্যাল ইস্যু আছে
অমো অ্যাডমিনিস্ট্রেটিভ ইস্যু অর যদি কোনো কনস্পিরেসি তংই তংখাই অমো ফাদারও কগনানি তংনাইছে এবং যে বড় ঘটনা থেকে হি শুড বি পানিশড কক কাইসা করে দেব করানি স্লাইবার তেব করা সাজাংনা নাই এবং খানা চিনি তীব্রামথানি পক্ষে जों হোল স্টেটও মো কয়েকটা দাবি নতি जों প্রটেস্ট রেলি খালাইনাই गुबुन फारसे मन्त्रि मेबर कुमार जमातिया साका हापने बखाक्ते 5 लाख रां रजांनाय तिप्रसा हामग्रा तांबेदनि बखाक्तिबो रुनानै चाइतंनाय तै हाई लेभेल इनक्वायरि खालायजांनाय मार्का सिंह जमातिया बो डेपुटी कमांडेंट 5 बेटालियन टीएसआर नि बो मियाफ्रो बने निजेनि सिफाई बाय बो गाव बुथाब जाखा आबलाय खेवाना मा सिंसा बलाय मेकरि क्रिमा सिंसा जों साराति परम्परावनो आब्रो दै बलाय खेवाना लाय दंलायो सु बरक कोनै बुथाब जाखा तेकासै किरण जमातिया सुबेदार बो बुथाब जाखा आरो जों थांनाय ini ani family nengai ani poribar nengai te chini party nengai party IPT nengai जों बनो बलाय खाका हामया फारो ते बरनि family ni bagai जों सुरिनाय ते जे बर मानना तंमानि सरकारि मते जों बर साहाय्य खायनाय आं खानाका CM फाइ थांगाय खानाव मियाफोर बो 5 लाख के कसेखा 5 लाख रेना हामनाय दिनै खरकसा आं डिपार्टमेन्टनि मिनिस्टार ट्राइबल वेलफेयारनि मिनिस्टार आंनि डिपार्टमेन्ट हयते बोसोनजों चुवा मानाय आबां सेस्ता खायनाय तैबो जों खानाका दिनै बोसाजोग मांनै दङ मार्का सिंनि बोसाजोग मांनै बुरि मांनो मांनै मासा कायजाखा तैबोनि बुहि दङ तैबोनि बुमा दङ मासा बयस्क बिसना क्लाइजाक बेलायखे खारियाव मा सोंसाव ओंखा अबनो नायो हासि मिनिस्टार ट्राइबल वेलफेयार आं सानाय बनो उपजोक्तो सास्ति मारिनाय हाई लेवल इनक्वायरि मा खालायनाय हाई लेवल इनक्वायरि खालायै जे कालप्रिट बनो जों सास्ति मारिनाय जे आइनो तंमानि आबनो मारिनाय ताइ चिनि सरकारि टप थेके बरि परिबारनो जों आं ताबनो साका बनो कागजपत्र साबमिट खायदि जे मानसाखौ बरनो चुबानाय 5 लाख तो नहीं सिंह साका सरकार बाबे ते चाकरी अब तो नंगाई न ते बो तो खनाका बनि चाकरी अनेक टंखो बनि चाकरी प्राय ते 12-13 टंखो खनाबो अब चाकरी बो कन्टिन्यू सैलारि मानन बागे सिंह चासा खायनाय ते जे उपजुक्त टंखांख्लाय बनि फेमिलि बनि बुहुई बनि बसाजक आबनो चाकरी ना बागे सिंह चासा खायनाय ते बो सिंह बले वानाखा बाहाय जे गथना साधारण बेपारन तैयै अब अंगना तंमानिया जों वान सय माइया इनक्वायरि के सिजागनाय तै बिसों खानाखा जे मार्का सिंह जमातिया बोल बेलाय बरक काहाम बन जत्त पारानि बरक दक बनि ट्रैक रेकर्ड जत्त साव बेलाय बरक काहाम बके वालायमा करै कक सकेल मुनि कक सागो सारा एलाकानि बरक बनि बर बेलायखे बरक खारियक जाक बनि कुनु रेकर्ड करै सर सुरु सिने पारा प्रतिनिधि प्रति यूनिट बरफा बनि चाकरी खायफ्राव रेकर्ड खाम दङ बनि अब जों खानाका तैबो खानाका बनि बुफा तै थांजाखा बनि बुफा त पास्टर खरस पास्टर सि पास्टर बसला साबि बरक हामनाय जों अब आसा खालायो किन्तु आबाय बरकनो जे निर्दोष बरक बकुनो हाया खालायमा करै बुथारखा आबलायखे कपाल हामिया दुर्भाग्य अब तैयै जों वासौै दङ ताम खालायमानाय तै दिनै आं बेलायखे मा सानाय जत्तनो बनि पारा बरक ता बर असहाय बर परिवार बेलाय दुख कष्ट दं बर ताम अ खेपेगा जत्तनो बर जों मासु बानाय जों सरकार बाय जों सबानाय तै ताखौ बुखु तै पारानि बरक जत्तनो बरनि असमाय बरनो जरा मारनाय ताखौ बर बेलायखे ताब दुख कष्ट दं बनि बोसाजों बुरिमान कनै दं जागो तै चिन बनि बोहै बाहायनो असहाय मन नक पॉइंट पाइलें मालियाबो बेलेखौ दुर्भाग्य आबाङै जों बरनो चुबानाय ओंखाय आं बर सागो ताबो जों वानसबै जों शान्ति के मा थांलायनाय जे ngै थांखा तफानो जों बिचार तो मानानैनो दिनै जों अबना आं मा सागो दिनै बराव दं
गोबां माबा जों बिचार माइया जों ताबो वाइसैया गोबां मा दिनै सुकुराम देवराम थैमानाव खोनाखाना दिनै SDM थैमानि गोबां माबा गथना दं आबङै जों दिनै अबन मासाव जों हादब होनाय बागै नायनाय जे दिनै मानथाय बा दिनै अधिकार जों मोन मा साननाय मानियाखौ जों दुरखायाव मानानै हेसै आबङै नवजात साइमानो जों ताबाव थानसानि मारियाव जे हिङै दङ जतना खाबाक्सा बखौ जों माहिनाय जों माहाय जे दिनै इनजास्टिस जोङै दंमानि अब तावाइसैया अनेक बथर जों माहाय दङ जत साइमानो बनि बागै आं कयनाय जतनानो जों खाबाक्सा यावरि बाक्साखाय जों माहिलायनाय हामबाय नुखुनि बुखाक्ति कासिना सानमो आनि साइनो बुथानाय न फासिर नानो नांनाय आनि आतानो बुथानाय न फासिर नानो नांनाय अबा हायखनो साका मुंतैबाय कंतैबाय नुखुनि बरर बाय जतनि सलाय वरान जानाय कक ओंखा बुथार जानाय मार खासिन जमातेनि लगिसं कापना सुदसो रोंलैया बरसाय तंखा बखा फाति जा बखा काप जा मकलो मुक्ति रानसा जा सिलगना सुदसो रोंलैया साइकरिखे बाहायके बुसा पुसिनाय साइकरै बाहायके बुमापुरि चिगनो पुसिनाय अवानामा कुथुको हाबजा बुसा सिग्लिनो बाहायके परिनाय आसुग लांमा कलंमा बाहायके साइकरै बुसा परिनाय नग नुखुं पुसिनाय बेलाय कुथुको वाना जा अबाहाय वाना जा जरावो नुखुंनि बरर चुबाचो सानका लुकुरमि थानिवो आं केमिया प्रजेक्ट सानबा दिनाव माखासे थैनाय बनि बाहनोजों अमन्त्रखे आनि बासो मखे आनि दादानि जिराय गुसुको अमखे अक्राको तबक बनि तेकरोसा जिनि नुखुंगो आमा मासा दंखो बेलायनो बुरिजो बताबो अरबो हिङि फाइमाया बातिनि जरानि बागै तबक जों मखे तौराय बाइके जिनि बासै बनि बसा तेबो बनि बुमानबो बाइके पालायनाय जों बेलायनो वाना लायजा आनि बागै जों तेमो जानाया जे दादानो बुथारनाया बाबुजों फाजिनायबा दिनै नुखुंनो हाथुबा बाजाले आनि बाजि बाइके बनि बसा रंनो तोरनाय बाइके बनि बसा बनि मा नाने चुबा मनावा दिनै लुकुरने चुबा मुंजों नांगै दंबो दिनै नुखुंगो ते मुंजों आनि दादानो आनि बाबानि जागावसो आं दंबो आनि बाबा तिब्रसो आं आंखौ खायागो आनि बाबा तिब्र आं अबायके वानाया तबले आं वाना सुखा आनि दादा क्रिगा आनि दादा के असुखा आं साया सानि बो आनि जतो नांमारो आं कक्तासे साइके वानो बेबा सिपुंगिरो ओइदबो आं बेलाय वाना का आनि बासै बमाइके जिनि नांमारो नो बो सिपुंगिरो नाय निरनि जुबा मुमाया के आनि बासै बचुनो नाइक्रिक्लाय माया आनि आमानो बो नायमाया बनि बसा क्लास 10 इंग्लिश डबल्स को फरायबाय दङ बेलाय खरसनि जरा बमाइके बफ्रंना आं ननि थानिबो तेबो जिनि तिब्रासा जतो कुंथाय बारारन थानिबो अमनो आं ननो ककसारो जिनि जतो नांमावो निरजनो चुबा बायजादि जिनि जे खलायथाय दबावो निरनो जोंनो खलायबिरो बायजादि तेबो लाजो आं आसकनो सानाने मजुगो जे दादानो कवैबो थानाय अबरकनो फासिनो जोंनाय आसकनो आं बिसायखे कवै थारसा साबेखौ बोथोर जा बर'नि सिफाय आनसारावबो नों ताक ताम नाय ताबो नायो फासि नायो बेखौ मोसानाय